जोंनि बर' सेंग्राफोरखौ बर' हौवाफोरखौ थाखा खामायनो रोङा जौ फाग्ला होननानै नेवसिनानै थांदोंब्ला नों बेसेबां सैहैनांगोन बेखौ साननानै लाखा। आखाइ बोखार नोंसोर मानो मिथिया? नै जालायबाय दा गांखं राग'नाय सिख्लाफ्रा हालालां बिसोरखौ नङा मा लुबैमारो बेफोरबायदि मानसिफ्रा आं हमनोनो हाला एकदमबारे बोरैबासो सानलाबायग्रा जालांबाय आं बेबायदि नुबाथाय। दहाय 10थानि सिगांसो नुदों आङो भाइरेल जागासिनो दा गोख्रोङै मोखां बिजाबावहाय एफा मोजां सिख्लाफ्रा मानो बिदि जायो मानो बिदि बदनाम लायो एकदम बेफोरबायदि भाइरेल जानायखौ नुबायथाय गोसोफ्रानो बोरैबा गावफ्लंनायथां माथां मोनलायलाङोलै आयै नङा जोंनि सिख्लाफ्रा मेजेमानो बारा जाखो ना मायानो बारा जाखोब्रा खालि गुबुन हारिखौल' मोजां मोनग्रा जाबाय मानसिफ्रानो ओरैबायदि जाबाय न'खरनि जेबो बोसोन लाला नामा बेफोरबायदि मानसियालाय। आङो नोंथांमोननो भिडिअ क्लिप देखायलांनो सानो दा नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायलांबानो जाबाय। मा जाबावगोन बिसोरजों न'आव गायनो ना न'आव बहा आखाइ बोखार न'नि खामानि दामानि गारनानै नोंसोर मानो मिथिया? बहा थांगौमोन? साला लैखोन गोनांनि फिसा लाजियाखैना? गसाइबुफोर बिदि फैफालाबायना सोर थिनामोन बिसोरजों थांनो पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को संभालो। दासो मोजां इयारफन होनानैहाय बुजिनो मोनबाय आङो खंदोमबो दंलायबावोनो माइरि बोथोस नै कौन है ये लोग कहां से आते हैं? आं बुजियाखैमोन बे बाथ्राखौहाय इयारफन सोलायनानै खोनासंबाय आङो खंदम दंबावो जाहैदों अब्लाथ' बिसोरो बाथोन देजानो लुबैदोंमोन साला सुवादफ्रा। बे आइजोखौ आङो क'क्राझार जिल्ला सरलपारानि होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। सोरनि फिसाजो आंबो मिथिया खालि आङो सरलपारानिल' होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय गाव गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन मा जोंनि बर' सिख्ला एबा बर' आइजोफ्रा बेफोरबायदि मालाय हौवाजों थांजोबसिगोन नामा? जोंनि बर'आवहाय हौवा गैले नामा? माने जोंनि बर' सेंग्रा गैले नामा? ना जोंनि बर'आ थाखा खामायनो रोङैखाय जोंनि बर'खौ गारनानै गुबुन हारिजों बारजोबनोसै नामा? जाला नोंसोर गुबुन हारिजों हाबा जायै बोजों दिल्लीनो मानो बुथार जाहैगासिनो दङ बैफोरखौ नुनानैबो गिनायानो गैया एसेबो साननायानो गैया जेबो। जोंनि बर' हिनजावफोरनि गोसोआ जोबोद गोरलै साननायानो गैया उनाव मा जाहैगोन बेफोरखौहाय जेबो साननाय गैया। खोनासंनानै ला बर' सिख्लाफोर नोंथांमोना जुदि मालाय हारिजों हाबा जाहैनो सानदोंब्ला गथ' सासेल' मोनग्रो नोङो अब्लानो नोंखौ मा खालामगोन नों जेबोखौनो गावखौनो मोनदांनाय नङा मिथिबाय। जोंनि हारियावहाय दाहिस माने सम्पति होननाया सोलिया गावबागाव गोसोनिसो नाथाय बिसिनिया हिनजावनिफ्राय सम्पति लाबोथारनांगौ। बिसोरनिया 2-3 लाख सम्पति लाबोआलानो हिनजावखौ ओरैबायदि दुसिगोन नोंथांमोना खोनासंना लाखा मिथिबायना। दा जोंनि बर'निथ' बेफोरबायदि सम्पति दाबिलायनाय सम्पति दिहुनलायनाय सम्पति हरलायनाय बेफोरबायदि गैया फिसा बिलाइनायफ्राव। दा ओरैनो गावसोर जा हरनो गोसो गावसोर फिसा हिसाबै हरनोब्ला जोङो नाजावनानै लाबोयो बेनो जोंनि बर' हारियावहाय। आरो एक्सट्रा जोंनि डिमान्ड खालामलायनाय गैया एथ' सम्पति नांगौ कार नांगौ बाइक नांगौ
बैफोरबायदि जोंनि बर' डिमान्ड खालामलायनाय गैया नाथाय गुबुन हारियावहाय गारि डिमान्ड खालामगोन थाखा फैसा डिमान्ड खालामगोन सम्पति डिमान्ड खालामगोन दा बै सम्पतिखौथ' जोङो हरनो हाया नोंथांमोनाथ' गोसोथोलायनानै थांबाय गोसो गोरोबनानै थांबाय जेब्लानाखि गथ' सासे मोनहैबाय गुबुन हारिजों गथ' सासे मोनहैब्ला मा जायो मा खालामगोन नोंनाव सम्पति दाबिनो सुरु खालामजेनगोन बेखौहाय सानहरग्रोखा सिगां सानै हयैसो हाबा जा बेखौनो आं बुङो नोंथांमोनखौ आङो बेखिनिखौनो बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों बर' सिख्लाफोर सांग्रां थाखा जुदि नोंथां जोंनि बर' सेंग्राफोरखौ बर' हौवाफोरखौ थाखा खामायनो रोङा जौ फाग्ला होननानै नेवसिनानै थांदोंब्ला नों बेसेबां सैहैनांगोन बेखौ साननानै लाखा आं सिगाङावनो नोंथांमोननो फोरमायखायो गुबुन जाथिनियाव जोंनि हारिनि अनगायै गुबुन जाथिनाव सम्पति नङाला सोलिया आजिखालि माने सिगांनिफ्रायनो गुबुन हारिनाव जोंसो सम्पति मोनाब्लाबो लायो गोसो थोथाब बायनानै बेनो लोगोफोर